फंबाय आंखौ दोनलांनो हागोन नामा बर' बाजारसिम गारिखौनो नेबाबो मोनासै आङो सोरनाव फैनायमोन दोनलांजागोन दे बिनानाव नाथाय आइ लाभ इउ होननांगोन आब'मोननाव आलासि जानो फैदोंमोन होनगोन दे नों साइकेलाल' सालायग्रोदो दे गाखोदोल' ओंखारबोलाय मानो लाखिला दा हासुनो ओंखारदोंलै र' दसे थाथ' नोंजोंबो जारलालै थाब फै Wah, बेलाय दियो माथो जाथ'मोनाथार समाय गैला नोंजों समाय गैला रावबो गैया माथो फंबाय हारसिंसो माथो बिनि प्रप'ज खालामखानांगौथ' समाय गैला नोंजों समाय गैला रायलायहैनि गोरै गोबाबनो नोंथ' दे फैल' मारै प्रप'ज खालामनांगौ फंबाय मेथाइ दोंसेखौनो रोजाबदोलै नों आदा जागोन ना बे जायोलै जाबा जोबाबोथ' दे रोजाबदो आदा बेसर बारियाव सोर सिखोला गोमो गोथां गोमो गोजा थोद फाग्ला जानला मानला मा दाउखा गारांखौ लानानै रोनाव लाबायखो ए मानखोलै आदा दाउखा गारांसो बावबाय नोंखौ मा होनदों नों सना आंखौ दाउखा गारांसो बुंबावदों नोङो आंखौ सिनायाखै नों आं सोर बर' बाजार ओनसोलनि आं फेमास अमा फायखारि आंबो दाउ बयलार गोदाबावसो औ आदा बिग्रायमोन बायदि मेथाइ रोजाबनो रोंगौब्रा आंबो नुवाखै आं मेथाइ खननाय लोगो बिफां लाइफांनि बिलाइफ्रा मोसानायखौ नंगौथ' बा लेक्सारफ्राबा बिराद गिदिर गिदिर मानसियानो मोनामबावोसो बाखुरा बाखुरानो नंगौ नामा दुगैयानो मास मोनसेसो जाबाय खोमा नोमफाखारन नों दाम गोसानि सेन होनो आं जाम बिलाइ फ्लिपकार्टआव अनलाइनाव बिहरलायबावनोसो नुवाखै कलफुर मोनाबावसो आदाखौ ब्रेन्डेड माल मिथिबाय माथो हारसिं रावबो गैया माथो खाथियाव जायगायाबो माथो समायनाथार आं नोंखौ मोजां मोनबाय सना बाजाराव नों बे साइकेल गिदिरखौ लाना फैदों नामा ओइ साहाथिं 50 बिगा बेसर दं आरो खोलाथिंबो 50 बिगा दालि दं मिथिबाय बिनिखायनो आंखौ इसे खालामनो सना आं नोंखौ अनबाय थागोन जादो ओइ नोंखौ थांनो थिनदों आं गोख्रै थां पापानो बारा लेक्सार दाहो दे जाबाय दे बांद्राय नाङा आंखौ नाङाबा नाङा होनना आंखौ हेफाबा होननानै इनसाल्ट खालामाब्रा आंखौ बांद्राय मोनाब्रा आदाया लाजिना जोंना ओइ नोंखौ थांनो थिनदों आं गोख्रै थां आंहा बोथोर दंखायो सोरसोलाय मा खालामनो रोंसोलाय इयावलाय ओइ मा खालामदों नोंसोरलाय दे नोंसो बिदा औ आंसो मा मिखालायाव खामानि मावनो थांनाया मार सफैदों नोंलाय मिखालायाव सैमा बेदर जायै माथो उदैयानो केन्सार जाबाय माथो माथो नायलाय नायजालानो मानसियानो खालामोब्रा फुंफ्राव खारनांगौ केन्सार जाथारबाय माथो वा आरो नों बेखौसो मोजां मोनदों बेखौ लाजासाय नों गुबुनखौ ला मिथिबाय नांगौबानो सावथाल जाबायखौ गोसोथोंना बेखौबो जाहोदो नोङो सैमा बेदर एसे गेन्द्रिनि जानायनि नाङाबा नाङा होनना आं लागोन नों लादोलै नों सहैखागोन नों बांद्राय जावबाय दे खिन्थु केपापानो आरो आंखौसो दम होबावदों केपापानो नोंनि जादों नामा आं नेक्स्ट टाइम आंनि गार्लफ्रेन्डजों नुबावनांगौबा खोथाया बेलेग जागोन मानसिखौ नायदो खारगोन बायदिसो नुबावो जोंनि आदा बेबायदि अक्साइ गर बायदि नुनांगौ आरो आंजोंथ' खमसिथाबो आसलबावा दहायनिफ्रायनो बुंगासिनो लेबेलनो एसे फैना होलाय गोख्रै थां नोंसोर बेनिफ्राय मिथिगोना मिथिया नोंसोरलाय बेयो आंनि गार्लफ्रेन्ड नोंनि नोंनि गार्लफ्रेन्ड होनना नों माबाफोर फोरमान होनो हागोन नामा जुदि दं माबाफोर सिम्बल थानांगौमोन ना जेनेबा रेशन कार्ड जेनेबा बिदिनो आधार कार्डफोर नों बांद्राय बुंबाय दे खिन्थु गार्लफ्रेन्डआ बुनो फैखाबाय बेखौ बुनोसै आं फै बैथिं बुलायनो ए बुजानो लुबैदों नामा बिलाय बिलाय फै साइडआव फै लाबाय था इयाव हो सानैजों सिथा दिदो बुलायनो होननाया
Ala, boleh dia ni kan kayu. Bulan siapa? Udah balku. Woi, beta. Woi, beta. Woi. Oh, roh, akhirnya aku like. Udah, cuma siapa itu? Asam dia beta. Woi, beta. Woi, woi lagi. Wah. Mana dengan dia? Jangan bisa, doanya saya boleh ke sini. Dia. Ker bisa le. Ilang nahagan nama baru bazar sini. Lari ke sini bawa mula siang. Oh, dia. Dia tang mana kan? Oh dia. Jadi batu langsi. À, các thằng bay xuống đi. Má, thằng bay. Thằng bay. Ai ơi, lô, má không muốn lô. Má cho nó ngủ. Đấy. Má không muốn. Nhìn thua, thằng bay slave. Phụ nữ là người xem gì đó. Mà lưng của nó đấy. Ngó cái đường. Ang nào đâu biết là dùng lấy xí thua. Dây thua. Biết là đúng rồi. Đúng rồi. Nah, marwan kong si panjai. Thua. Ang bay gần thua. Thua, mana boleh. Ini là thằng doang nó. Thua. Oro, anak saya kira bau di sini. On nung sini lah. Sudah di sana mon. Berapa? Juga. Thua. Yang sinang gula. Kenapa sih? Oh. Kari kuman laki sih ada. Siapa je kira? Jangan. Kau lihat kemana? Mitra bekerja baik. Nggak tahu itu sih. Thau lại năng sinh cái màn đằng đây. Rồi 3 minute thôi đang thau lại pin này. Dâu đã thẳng, à được. Dia jaga dia tapai. Itu mazang sekut sih nih bay. Bibu tawan jeb nah bay. Gue bau selai lang bay. Ayah, urus sekali. Oh, urus sekali nang. Hai Jarau, makan dulu dia hasilnya. Ang saksi logoजों फैदोंमोन न' थांनो. थावानो जोबना होबाय गारिया. फैया नोंखौ दोलां Jarau. आं नोंखौ सिगांनिफ्रायनो फसायखौ मोननानै दंमोन Jarau. दिनैसो बुंनो सम मोनबाय आं Jarau. I love you. आंखौ एक्सेप्ट खालामदो. दे जागोन दे, एक्सेप्ट खालामबाय आदा. आंबो नोंखौ सिगांनिफ्रायनो फसायखौ मोननानै दंखायोमोन आदा. Yes. 다른 지방이요. Ayo, मा जाखो बेलाय? एथ' साइसथारमोन. बेनो रसा दांना बाखि लाबोनाया. सोलायला खोमालां बेखौ होनफिननांसिगोनसो बाखि थादोंमोन. लानांसै आंनाव बेखौनो.